बर' सेंग्राफ्रा जौ फाग्ला, सिगारेट फाग्ला, ड्राग्स फाग्ला, लेखा फरा रोंला, स्पर्ट गेम गोरों गैला, मोजां माहाजोन, मोजां साख्रि मावनाय गैला, मोजां साननो हनो गोरों गैला। बेनिखायनो बर' सिख्लाफ्रा बबेबा मोनसे रोंगौथियाव गोजौ फारसे थाङोब्ला जुलि लानो बर' हौवाफोरखौ गोरोबनाय मोना, जायनि थाखाय गुबुन हारिखौ जुलि लायो आरो खायसेया खारफालाङो। बे रावा बर' सिख्लाफोरखौ आरोबाव बास्लायलांनायनि थुलुंगा होनाय मोनसे रोखोमनि राव। बेराफारसे रावा गनायथाव आरो सैथो नङा। मानो होनोब्ला बर' हारिनि हौवाफ्रा बेबायदिबोला BSc, BTC, BTR खौ माबोरै मोनखो? बर' रावा माबोरै इन्डियान रिजनेल लेंगुवेज भारत संबिजिरनि 8थि एबा 8th शेड्यूलाव हाबखो? बर' बिजोङा LP स्कुल, ME स्कुल, कलेज, इउनिभार्सिटि लेभेलसिम माबोरै सहैखो? आरो गोबां दंबावो। आसामाव जेसेबां थागिबि हारि दङ थामहिनबा बर' हारियानो सोमावसारजेननानै फोरोंजोबदों, काउन्सिल मोनजोबदों। बे बर' हारिया खि खम नामा? आं बर' हारियाव जोनोम जानानै देरगानाय मोनो। सोरबाया लाजिनाय दङब्ला गुबुन खोथा। बर' सेंग्राफ्रा जे उदायाब्ला बर' हारिया मा लांखावनो जोबलांसिगौमोन। आं उन्दैब्ला एबा जों माखासे श्रेणिनि मानसिफ्रा उन्दैबोला मिथिगौ, मोनसे समाव जेरै 1987 निफ्राय 1989 मायथाइसिम आरो नुबोदोंमोन, एबसु आरो आबोब बा बड'लेण्ड रायजो सोमावसारजेनाव बर' हिन्जावफ्रा गुबुन हारिजों हाबा जानाय, गुबुन हारिनि ड्रेस गाननाय, गुबुन हारिजों गोसो थोनाय, खारफालांनायफोरखौ माबादि नोजोर होना गोरायै होबथादोंमोन, बर' हारिखौ लाखिबोदोंमोन, फोथांबोदोंमोन आरो बेबायदिनो जोंसो बर' हारिखौ दानि बे थासारियाव लाबो हादों। दिनै बर' हारिनि थासारिया नाथाय गुबुन हारिजों जुलि जानायनि जौगानायनि थासारि नङा, खहासो। मानोना बर' हारिया दासिमबो थांखिसिम सहैयाखै। नाथाय दुखुनांथाव बेफोर जाथाया गोदोनिख्रुइबो डाबल ट्रिपलसो जादों। जेखि जादोआ, जुदि बर' सिख्लाफ्रा बर' सेंग्राफोरखौ जौ फाग्ला, ड्राग्स एडिक्टेड, अलसिया, खामानियाव उदायनि थाखाय नेवसिनाया नङाबोला माथो नंगौ? बे खोथाखौ आं सिगांनि 2 बोसोरसोनि सिगाङावबो गोबां लिरबाय आरो बे जाबाय बर' सिख्लाफोरखौ मंगलियान, नेपालि हौवाफोरजों बारा खारफानाय आरो जुलि जानाय नुवा, गार'जोंबो बारा नुवा, कार्बि, नागा, मणिपुरि, राभा, मिसिं मानि मंगलियान हारिनि हौवाफोरजों बारा जाखाया। बांसिन जायो मुस्लिम, बिहारि, राजबंशी, क्षत्रिय, एसामिस, एरियान फोलेरनि मानसिफोरजों। थामहिनबा वर्ल्डआव, एसियायाव जेसेबां मंगलियानफोरनि हिन्जावफोर दङ, 80%आनो एरियान लुक्स हौवाफोरखौ मोजां मोनो। गन्थं गोलाव, मोखां गोलाव, खखाब गोलाव, गोजौ जालाङाद एबा गोजौसो। बर' सिख्लाफोरनि बांसिन खारफानाय जाहोनाबो बेनो। मानोना जेसेबां खारफानाय, जुलि जानाय खोनागोन, फट' भाइरेल नुगोन, 80% एरियान फोलेरनि जोब। बे हिसाबै बर' सिख्लाफोरनि उइकनेसआ एरियान लुक्स। बेनिखायनो गाजायै फंसे खोथाखौ बुंनोसै आं, जुदि बर' सिख्लाफोरखौ गुबुन हारिजों खारफाजानो लुबैयाखैबोला गाबोननिफ्राय एरियान लुक्स जानो नाजादो। जागोन माबोरै? इसोर हरनाय महरखौ सोलायगोन माबोरै? प्लास्टिक सार्जारिजों? माखासे मानसिफ्रा गुसुं लिरबोला बुजियैखाय गोलाव लिरबाय आं। आरो जुदि बेखौ बुजिबावोब्ला रामायण, महाभारत, सलन्थाइमोनफोरबादि गोलाव गोलाव लिरबावगोन। आरो आं बुंखादोंमोन दि आं लिरनाय बिस गोनां जायो, बेनिखायनो समाव लिरनोबो बायो। औ, बावदोंसो मोनसे बाथ्राया, असमिया एबा गुबुन हारिया आथिखालाव बर'निख्रुइ बांसिन जौ फाग्ला दंसै। बे हले सैथो दै, थाल ला। नंखाय सानदोंब्ला आरो जौ फेयोब्ला बिसोरनि आखला बांसिनबावो। नंगौखौ बुंबोला सोरनावबा गन्थङाव दै हाबो। बिदिजों हारिखौ फोथांनो हागोन नामा?